सिदि ख्रुबदों मेगन नेख्र'दों आंनि फिसाखौ देथारदों। आदसा संसारा सोलायबायगोनलै लोगोफोर सांग्रां जा मानसि देथारनाय बुथारनाया मोनसे साभाबिक नैसिम फिसा वर्डल' जाबाय देथारना फबनाबो दोननो हासै थां थिं थिं होनानै दानो बुथारनानै दोनब्रबनोबो हासै माने गिनाय भाबा गैला मानसिफोरनाव साननाय भाबा गैला देथारनाया साभाबिक दाउ अमाफोरबायदि लुथुर पुथुर बुथारनानै फबना दोननो हासै दानि जुगाव आसरित सोमोनांथाव जुगा सोलायनायनिफ्राय सोलायबाय ओंखायनो सांग्रां जा सुबुंफोर थांना थासान्दियाव सांग्रां जा गावनि असे लोगोबाबो दानि जुगाव फोथायनो हाला दा नायदो असे गावनि लोगोआनो लाना थांना गेंहै जमायै मावजोब्बाय खामानिखौ नैबायदि सन्देह खालामदों दा आदैसे दै बिखासे दैफोरावखि सोरबा फाग्लाया बारजुमना थैयो सोरबा बबा मानसिफ्राबो थैया आरो जाम्बा मानसिफ्राबो थैया नैबिदि दैयाव बारजुमनानै ना बा माइसे जुगा आसलते सोलायबाय ओंखायनो सांग्रां जा मानसिफोरजों हाजारखि मोजांबाबो एसे सेफआव थानाया गाहाम आरो सेफआव थानाया मोजां दा नायदो सेकेन्ड इयारावसो फरायदोंमोन बिथां फंबाया अन्थाव बाथाव आरो बिमा बिफानि सासेल'सो फिसालामोन बेखौनो दुथांफोरा लोगोफोरा देथारनानै खर' सर' गब्लंलायनाय मेलेम गलायनाय मेगन देख्लुबाय थाइसे खोमाखौबो हाख्लादोंनो हाब सुथुर मालाय सुथुर एफा गाज्रि सुथुर जायो नामा मानसिखौ बुथारलायनांगौ नामा बाब साननो गोनां बाथ्रा दै खिन्थु जुगा परिस्थितिया गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों आरो जुन्थु मानसिफ्रा फंबायखौ बुथारदोंमोननो बिसोरथ' गुबुन हारिनिसो मानसिनो आरो स' गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि बर'खौ नायनो हामारला नामा थारैनो बर' होनना बुङा माने बिसोरो एसे बहुद गाज्रि माबा भाब थायो नामा बिसोरनि गोरबो बिखा सिङाव साननानै थ' जोंनि बर'फ्राथ' नैबिदि रावखौबो हारसा बांगाल नेपालि जिखुनु जनजातिजोंनो जोङो मिलायनासो थायो जोङो रावखौबो बुथारनो नाजाया स' बर'नि सायाव एफा टारगेट मानि थाखाय एफा गाज्रि टारगेट खालामना थायो गुबुन जाथिफ्रा बहुद साननो गोनां माने दा नायदो अन्थाव बाथाव बिमा बिफानि सासेल' फिसाला आरो दासो नै फार्स्ट इयार फरायदोंमोन बाबुआ बेखौनो अन्थाइजों देफ्लंनानै खर' माथा गेग्रुब होनानै दैमायाव गारना दोनबाय बहुद दुखु नैबे मिनिथावना बाथ्रा नङा जोबोद दुखु सासे बिमानि गोरबोआव बेसे गाबखांनाय फैयो सासे फिसा थैबा रुंसारि जाबा गोमाबा बेखौ बिमा जानो मोनबासो हयथ' बुजिगोन आरो बिफा जानो मोनबासो हयथ' बुजिगोन स' सांग्रां जानाया गोनांथि आरो जोंना मिनिया ब्रादारनि गामि खाथिनिनो मिनिया बर' इउटुबारनि स' बिथांनियाव दानि हरखाबै नायनायलाय एसे जोबोद दुखु नांबाय गोसोखौबो नैबिदि मानि थाखाय जानो मोनखो आरो नैबे जायथो देथारदों नैबेखौ गोख्रों राहा लानांगौ गोख्रों पानिशमेन्ट खालामगोन होननानै रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय थाबाय आरो पुलिस प्रसासना इमिडियेटलि बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ दायनिगिरिखौ साजा होनांगौ इमिडियेटलि नङाबा बिसोरो सोलो बारायगोन सासेखौ नङा सानैखौ मावगोन साथामखौ नङा साब्रैखौ मावगोन नैबिदि बारायनायावनो आरो नैबिसोरो मोनसे उग्रबादि सिस्टेम जालांगोन स' खोनासंलांदो मा होनो नैबे ससे क्लिप्सखौ आंनि फिसाखौ देथारदों बुंदों माने दैयाव गलांदों उद्धार खालामनो एबा बोखांनो सेस्था लादोंमोन होननानैहाय बुंदों नाथाय दिनै जोङो बेखौ नुहुरो दे बियो जुदि दैयाव गलांदोंब्ला बेसेबां गोथौ बे गौरां दैयालाय हा बेसेबां गोथौ दिनै मानो दैयाव गनाय मानसिया बेबायदि मेगन गल'नाय आरो खोमा जिख्लाबनाय आरो थै ओंखारलायनाय जायो नामा जों बेखौ माब्लाबाबो फोथायनो हाया जों बेखौ माब्लाबाबो फोथायनाय नङा दैयाव गनाय मानसिया माब्लाबाबो मेगन गल'आ एबा मेगन गुब्रुआ एबा खोमा जिख्लाबा
जों बेखौ नुनो मोनदों बेफोर गासैबो मिसा खोथा बिथांमोननि बुंनाया आदसा दा बावैनिसो इनफरमेसन होलांनाय मिडिया आदानिसिम रोजा रोजा साबायखर आं दिनैनि भिडिअखौ नैसिमावनो दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बर' राव थांना थाथों बर' राव गेवलांथों आरो सांग्रां जा बर' हारिखौ नोजोर होनाया बांसिननिफ्राय बांसिन जाबाय बुहुमाव एसे एलार्ट जाना था बाय बाय